नैबे हिमालय गेजेर फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरनो दिनै हिमालय गेजेर फरायसालि सामलाय आफाद माने एसएमसी निफ्रायनो गोरिब गथ'फोरनो साइकेल रानना होनाय जादों। बे साइकेल राननायनि फैसाखौ बे हिमालय गेजेर फरायसालिजों लोब्बा थानाय गामि मोनद' गामि बे गामिनिनो गासै रायजो राजाफोरानो खांलायलायनानै होनाय जादों जाहाथे गथ'फोरा फरायसालियाव फैनायाव जेबो उसुबिदा जाया, बयबो फैनो हायो बेखौ नोजोर लाखिनानै बिसोरो फरायनायाव थुलुंगा मोनथों होननानै बे हाबाफारिखौ एबा बे थांखिखौ लानाय जादोंमोन। बे फरायसालिखौ नैबे मैथाबारि, आमलायगुरि, फावरागुरि, खोदोमगुरि बिसोरनि गासैबो रायजो राजाफोरा ज' जानानै 1994 मायथाइयावनो गायसनदोंमोन। नाथाय मोनसे समाव जेब्ला सरकारा बे फरायसालिखौ लादोंमोन, जोंहा एसे दाइस्क'टनि गोरोन्थिनि थाखाय बे फरायसालिया सरकारि जानायनिफ्राय थालांदों। दासिमबो रायजो राजाफोरा गावबा गावनि फैसा खरस खालामनानै बे फरायसालिखौ सामलायगासिनो दङ। नांनाय समाव डेस्क बेन्च बायदिसिना गासैबो रायजो राजायानो दासिमबो होगासिनो दं। आं सरकारखौ खावलायनो सानो जे जोंनिल' नङा, जायखिजाया भेन्सार फरायसालिखौ थाबैनो नैबे बिटिआर सरकारनि जिथु दफा दङ 6.3 बे दफानि गेजेरजों थाबैनो सरकारि खालामनांगौ। आङो सरकारखौ बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायनो लुबैयो जे नैबे मैथाबारि ओनसोलाव गेजेर फरायसालिनि जोबोद गोनांथि। मानो होनबा बेनिफ्राय बेसेबा गोजान गोजानाव फरायसालिफोरा दङ। ओरैहाय नबस्ति दङ, गोजान जायो, आरो सुबनकाटा दङ, सुबनकाटाया बेसेबा गोजान जायो। बेनिखायनो बे गोनांथि, बेखौ जाहाथे थाबैनो सरकारा राहा लायो।